तारिख एप्रिल पहिलानो आं चिन हास्तेनि बर'रावनो विशेष के चिनी तिप्रा सादो फारावनो आनि खा गाहाम खा कुफुरबाय हामबाय चिनी गरिया नि टेर चलाई तंगो ओ गरिया मताइनो जत्तो चिंब्रारो बेलाय खेम्मानेगो ओ गरिया नि जरागो आं जत्तोनो गाहामुंथुं तिनि साइस्थ गाहामुंथुं ते चिनी बर'राव गोबांमा जों नुखा ओ जरागो चिनी COVID-19 ओ कोरोना भाइरास तुयै बेलाय खना लायजाक किलायजाक आबानि बागै जों आगोनि हायख्लायै जों गयराना तेरनो जों गाहामखौ पालायमालिया आबानि बागै जत्तोनो नाव नाव तंगै पालाय तंनायगो जे मानसाक ससियेल गेदारिं खालायै तंगो नियम माफिक खालायै आबानि बागै आं हायनो जत्तोनो ओ गरिया तेर जरागो चिन्तिप्रा सारावनो ते जत्तो चिन्तिप्रानि बर'रावनो आनि खाखो फुरबाय खाकसंबाय हामबाय आफाराव।